खुलुमबाय। खन्थाइनि मुं मोजोमसे अननाय। खन्थाइखौ लिरदों थुनलाइ बसुमतारी आरो आवरायगोन बोहैथि बरगयारी। दानिया फै खन्थाइखौ आवरायलांदोनि। मोजोमसे अननाय। सानदोंमोन आं रजे नोंनिफ्राय मोजोमसे अननाय मोनगोन होनना, नाथाय गैया। बुजियासै नों रजे आंनि अननायखौ, मोनासै आं नाजासेयावबो नोंनिफ्राय मोजोमसेबो। बे आंनि खोमसि जिउआ नोंनिफ्राय मोजोमसे अननाय मोनोब्ला सोरां जागौमोन खोमा। आं मा थाबाय रजे बे जिउआव नोंनिफ्राय मोजोमसे अननाय मोननो। एसेनोसै, गोजोन्थों।